दिनै नैबे औबारि गामिनि उत्तर पानबारि सुबुरियाव बयबो रायजो राजानि नुजाथिनायाव दिनै बिथांमोननि गामिनि ओनसोलनि रायजो राजाफोरा बयबो बुंदोंमोन जे इउपिपिएलआव जयनिं जागोन होननानै आरो बेबायदि हिसाबै बिथांमोना लिंहरनाय हिसाबै जोङो फैदों आरो फैनाय लेखा बिथांमोना दिनै नैबे उत्तर पानबारि सुबुरियाव 100निबो बांसिन सुबुंफोरा बेवहाय जयनिं जादों। प्रमद सारनि जि नीति आदर्श आरो प्रमद सारनि जिफोर सरकार सालायनाय बे सालायनायखौ मोजां मोननानै दिनै जयनिं जादों आरो बेवहाय स्पष्ट बुंनो हायो दिनैनि दिनाव मोननै जयनिं जादों। उपरकटिनि मधुगुसि सुबुरियावबो 100नि बांसिना बेवहाय माने जयनिं जादों। बयबो रायजो राजाफ्रा खौसे जानानै दिनै इउपिपिएल दोलोखौ हेफाजाब होलांबाय थादों आरो फैबाय थानाय समाव बे सुक्लाय सेरफां ओनसोलखौ डेभेलपमेन्ट आरो बयबो जाति जनगोष्ठीनि सम मर्यादा सम उन्नयन आरो सुक्लाय सेरफां ओनसोलनि जौगानायखौ नायनानै प्रमद सारनि नीति आदर्शखौ नायनानै सुक्लाय सेरफां ओनसोलनि बयबो जाति जनगोष्ठीया खौसे जानानै दिनैनि तारिखाव जयनिं जानो थाखाय रेडि जादों आरो जयनिंबो जाबाय थादों। आरो मोनसे गिदिर बाथ्राया बेनोदि प्राक्तन जितु इएम गणेश कछारीनि बे औबारि ओनसोलाव खानथामनि गेजेराव दिनैनि तारिखाव 500निबो बांसिन मानसिफ्रा बेवहाय जयनिं जादों। दा बेवहायनो बुंनो हायो जे सुक्लाय सेरफां ओनसोलाव गुबुन दोलोफोरनि जितु भित्ति गुबुन दोलोफोरनि जिफोर प्रभाब बे प्रभाबा गैया जादों आरो बे प्रभाबा माने रायजो राजाफोरनियाव माने जेरैबायदि बिथांमोना मावनांगौमोन 17 बोसोराव थानानै आरो नैबे 5 बोसोराव थानानै दा जाय माने इएम जाबाय थादों जेरैबायदि सालायनांगौमोन बेबायदि सालायनो हायैनि थाखाय बयबो रायजो राजायानो खौसे जानानै इउपिपिएल दोलोखौ हेफाजाब होदो आरो जुगदान खालामबाय थादो आरो बिनिखायनो फैबाय थानाय जि सेप्तेम्बर दानाव जानो गोनां इलेक्सन जुदि जायोब्ला बयबो रायजो राजाया हेफाजाब होनो थाखाय रेडि जानानै दङ जे सुक्लाय सेरफांखौ उद्धार खालामनो थाखाय रेडि जानानै दङ। जोङो 1 बोसोरनि आगोलनिफ्रायनो जयनिं खालामबोबाय थादों। जयनिंआ दिनैनि तारिखाव बुंनो थाङोब्ला 5000निबो बांसिन सुबुंफोरा जयनिं जादों आरो बिनिखायनो जोङो आरो फैबाय थानाय समावबो गोबां माने जयनिं खालामनो थाखाय जोङो बयबो रायजो राजाफोरा लिंहरगासिनो दङ। बेबायदि हिसाबै जोङो गोबां माने इउपिपिएलनि दोलोनि खामानि थानायनि थाखाय बेबायदि जयनिं खालामनो हायाखै। लासै लासै जों खालामनो थाखाय रेडि जादों आरो उनफोराव नोंथांमोना नुगोन जे जोंनि जयनिंआ माबायदि रोखोमनि जायो आरो माबायदि रायजोफोरा जोंखौ हेफाजाब होयो बेखौ नोंथांमोना नुलांबाय थागोन। बिजेपिनि बागा नेताफोर जयन जानो नोंथांजों जगाजग जादों नामा? बेबायदियैनो जागासिनो दङ माने फैगासिनो दङ आरो बिजेपिनियाबो जा बा माने बिपिएफनियानो जा बेबायदि गिदिर गिदिर जि दैदेनगिरिफोर बिथांमोना कन्टेक्टआव दङ आरो कन्टेक्टआव थानायनि थाखायनो दिनै जयनिं जाबाय थादों आरो बिनि आगोलावबो जयनिं जादों आरो जिफोर माने दायो माने बिपिएफनि सुक्लाय सेरफांनि जिफोर पार्टिनि स्ट्रेटेजि बेखौ जोङो नुयोब्ला रायजोफोरा बुंनायखौ नुयोब्ला आरो जों नुबायबो थादों आरो बेवहाय नुदों जे बिथांमोननि जि प्लान आरो पलिसि आरो बिथांमोननि जि भित्ति बे भित्तिखौ मोजां रोखोमै नुवाखै। मानो होनबा पार्टियाव जेरैबायदि स्ट्राक्चार थानांगौ बेबायदिखौ जों नुनो मोनाखै आरो बिनिखायनो इउपिपिएल दोलोआ बुथनिफ्राय लानानै जिखिनि ब्लक लेभेल डिस्ट्रिक्ट लेभेल सेन्ट्रेल लेभेल जेरैबायदि खामानि मावदों बे खामानि मावनायाव जों मोनफ्रोमबो स्तरावनो जेरैबायदि मानसि नांगौ जेरैबायदि दैदेनगिरि नांगौ बेबायदियाव मजबुत जानानै दङ। ओंखायनो सुक्लाय सेरफाङाव फैबाय थानाय समाव बयबो आइ आफानि हेफाजाबाव बयबो जाति जनगोष्ठीनि हेफाजाबाव सुक्लाय सेरफाङा देरहागोना रोखा। नमस्कार। আজি আমাৰ सुक्लाय सेरफां সমষ্টিৰ অন্তৰ্গত আজি আমি औबारि দক্ষিণ औबारि মানে সুবাত আজি আমাৰ ইপিপিএল দলৰ যে যোগদান কাৰ্যসূচী আছিলে আৰু এই যোগদান কাৰ্যসূচীত আমাৰ প্ৰায় 400 মানুহ ইয়াতে আমাৰ পৰিয়ালে আমাৰ ইয়াতে আজি যোগদান কৰিলে আৰু এই যোগদানে আমি আগন্তুক দিনত যেটো 2025 চনৰ যেটো পৰিষদীয় নিৰ্বাচন
হ'বলৈ গৈ আছে সেই সমষ্টিটোত আমি আজি যে গণেশ কছাৰীৰ গাতে লাগি থকা এটা চুবুৰীত আমি তেখেতৰ যিটো জনপ্ৰিয়তা তেখেতৰ যিটো নেকি কৰ্ম সেই কৰ্মৰ যিখিনি মানুহ আজিৰ তাৰিখত আমাৰ লগত মানে যোগদান দিলে এইটো কথাই তেওঁক মানে আমি ক'ব লাগিব যে আজি গণেশ কছাৰীৰ হৈ বয়ে থকা যিখিনি নেতাকৰ্মী আজি তেখেতৰ লগত যে নাই তাৰ এই চুবুৰীৰ পৰাই আমি তেখেতক মানে কথাটো ক'ব বিচাৰিছোঁ কাৰণ যিখিনি তেওঁ আজি যোগদান কাৰ্যসূচী লৈ আছে তেখেতৰ আগৰ পুৰণা কৰ্মী আৰু তেখেতৰ যে মানে হৈ বয়ে থাকে সেইখিনি নেতাই যে আজি তেখেতৰ মানে তেওঁৰ প্ৰতি আস্থা নাই আজি তেওঁৰ যিখিনি মানে তেওঁৰ লগত ঘূৰি আছে তেখেতসকলৰ লগত মানে আজি হয়তো তেওঁৰ লগত সংগবংগ বিভিন্ন ধৰণৰ আমি নেতাবিলাক দেখা পাইছোঁ কিন্তু তেখেতৰ যিখিনি নেকি দলীয় নেতা সেইখিনিৰ তেওঁৰ চাবলৈ গ'লে আজি তেখেতৰ মানে 2 দিন পিছত সেই নেতাখিনিও তেওঁৰ মানে লগত মানে নাথাকিব এইটোৱে প্ৰমাণ কৰিছে কাৰণ আমাৰ BTCৰ আজি যিখিনি পৰিষদীয় নিৰ্বাচনৰ আগমুহূৰ্তত যিখিনি BPFৰ দলৰ পৰা যিখিনি নেকি ভাগা নেতাবিলাক আমাৰ দলত আজি যোগদান হৈ আছে চন্দন বৰ্মা ডাঙৰীয়াই সিদিনা যোগদান হ'ল খাম্পা গড়েই ডাঙৰীয়াই যোগদান কৰিলে আৰু বহুত নেতা আছে তেনেকুৱা আৰু এই 2 মাহত যে BPFৰ যে ভেটিটো তেওঁলোকৰ যে শূন্য হ'বলৈ গৈ আছে এইটো এটা ইংগিত